माखासे दैदेनगिरि बा माखासे सकल माने दैदेनगिरिफोरा जोंखौ माने सोंखारिफिननाय जों नुदों। दा अमर सिंह ब्रह्मआ माबा माबि कमेन्ट होनाय आं नुदों। खाथियाव दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा दङमोन। दा बे बाथ्राफोरखौ लानानै आङो गोदानै बुंनो लुबैयाखै, खारन बिथांमोनजों मा जुक्ति आरो मा तर्क होनो जोंनि खोथाया स्पष्ट आरो जों बेयाव कुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया। जोंहा कुनु सेकेन्ड थट सेकेन्ड एजेन्डा गैया। जोंनि एजेन्डाया जाबाय जातीय सार्थ माहारिनि सार्थ। बिथांमोना सोरबा पार्टीनि सार्थआव बुंदोंब्ला, बिथांमोना सोरबा व्यक्ति लाभालाभनि थाखाय बुंदोंब्ला आंहा बिनि सायाव कमेन्ट होनो गोनां गैया। बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा सिक्स सिडुलखौ सानाव फरायनानै नायदों ना हरनि सिमाङाव नुनानै बुंदों आं बुजियाखै। भारतनि संबिधाननि सिक्स सिडुला गावनि जायगायाव मजबुतै बियो क्लियारै दङ आरो बे सिक्स सिडुलनि बिथायावनो 2003नि एकर्ड MOS बायदियै BTC दानाय जादों आरो BTAD सिमा बानायनाय जादों। 2020नि एकर्ड बायदियै बे MOS नि बायदियै बेयाव BTR बे एरियाखौ नमेनक्लेचार होनानै BTR सुक्ति खालामनाय जादों आरो बिनि बेलायाव बिथाङा जिफोर कमेन्टफोरखौ होदों बे कमेन्टफोरा थारैनो मिनिथाव आरो बेफोर खोथाखौ लानानै बिथांमोना माने बेबायदि डिबेट खालामबाय थानायनि कुनु जुक्ति गैया होननानै आं बुंनो नागिरो। दा बेयाव रायजोफोरखौ बिथाङा मिसलिड खालामदों आरो बेखायनो दावराव देख्रेब नार्जारिया खाथियाव थानानै डिक्टेसन होदों। बिथाङा गावनो थोंजोङै बुङोब्ला मोजां आरो बिथांमोना जिखिनि जोंनो जुक्ति होदों एकर्डनि सायाव सिक्स सिडुलनि सायाव जिखिनि अपिनियन होदों बिनि सायाव A to Z टन्न क्लियारिफिकेसन होनो हानाय जोंनियाव केपासिटि दङ, केपाबिलिटि दङ आरो आङो खावलायो जे भारतनि सुप्रिम कर्टनि, गुवाहाटीनि हाइ कर्टनि सोरबा सिक्स सिडुलनि सायाव PhD डक्टरेट लानाय डिग्री दङब्ला लिंनानै लाबो आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायगोन, फारसेथिं बिथांमोना उकिल, एडभकेट, बिउरोक्रेट्स लानानै जिरायथों। बिनि सायाव जोङो टन्न रिप्लाइ होनो रेडि आरो बेयाव जुदि लाइभ मिडिया थायोब्लाबो जों बिनि थाखाय फेस खालामनो थाखाय रेडि। खौरांगिरि बिथांमोनखौ आङो बरायबाय। नमस्कार। सानब्रैसो आगोल दिपेन बर' बिथाङा BTC एकर्ड, BTR एकर्ड दाबो थिगैनो दं, कुनु डाइल्यूसन जायाखै, स्क्रैप जायाखै, बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन जे BTCआ मोनसे न' आरो BTRआ मोनसे न'। BTC न'खौ जों रिनोभेसन खालामनानै BTR खालामदों, बेबायदि बुंलाबायदों। दा बिथांनि बे बुंनायनि सायाव आङो साननैनि परे बिथांनि जुक्तिनि एगेन्स्टै काउन्टार मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन। बे आं काउन्टार होनाय स्टेटमेन्ट होनायनि उनावहाय बिथाङा खर' गरम जानानै आरोबाव गोदानै होफिनबावदों। बिथाङा गोथौयै साननानै होखो ना थौलेयै सानना होखो ना गरम जानानै होखो, दा बिथाङा अपेन डिबेट जेनाखि जोंनि गेजेराव खालामनो जे हांख्रायदों, बिथांनि बे अपेन डिबेटनि बे इनभाइटेसनखौ खावलायनायखौ आङो गोसो गुदुङैनो नाजावबाय, बरायबाय बिथांखौ जे जातिनि सार्थनि थाखाय जोंनि सोरहा BTCनि सायाव बेसेबां कनसेप्ट, BTRनि सायाव बेसेबां कनसेप्ट दं, बे जिनिसा स्पष्ट जानांगौ, रायजोफोरनो मिथिहोनांगौ। दिनै दिपेन बर'आ BTC एकर्डआ BTR एकर्डनि दारै कुनु धरननि डाइल्यूसन जायाखै, स्क्रैप जायाखै बुंलाबानो जाया। स्क्रैप जायाखै जानो हागौ, माने ब्लेक एन्ड व्हाइट, किन्तु डाइल्यूसन खालामनानै बे BTCनि जेनाखि जोंनि मोनखानाय पावार एन्ड फांसनफोरखौ डाइल्यूसन खालामनानै आल्टिमेटलि स्क्रैप जानायखौ जों नुदों। खारन BTCनि मोनसेबो दफानि बेवहाय दिनै BTR सुक्ति जाखांनायनि उनाव कार्यकरि जायाखै। दा बेवहाय गोबां खोथा दङ, आं दिनै गोलावै बुंला। जायखिया बिथांनि बे प्रप'जालखौ आं गनायो, वेलकाम होयो आरो दुंब्रुद गोसोयैनो जोङो बे अपेन डिबेटआव बाहागो लागोन। नाथाय मोनसेल' खावलायनाय, बिथाङा बे अपेन डिबेटनि हांख्रायनाय दायित्वखौ लानांगौ आरो बियो मोनसे अपेन फिल्डआव जानांगौ, हायार सेकेन्डारि फिल्डआवनो जा बा नैबे BTCनि सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि जे लांदां फोथार बाहायनो जा। बेवहाय मोननैबो हान्जा थागोन, एबसु हान्जा ओमफ्राय जोंनि हान्जा, लोगोसे थार्ड पार्टी हिसाबै दुलाराय रायजो राजा बिथांमोनहाबो खोनासंनो हयथ' लुबैनो हागौ। बेनि एरेन्जमेन्टखौ बिथाङा खालामनांगोन
आरो लाइभ टेलिकास्ट बा लाइभ जेनाखि टेलिभिजन सिस्टेम बे जिनिसखौ खालामनांगोन लाइभ टेलिकास्टनि बेबस्थाखौ आरो बिथाङा जाहाथे फुलि डिसिप्लिन जायो बे डिबेटआ जानानै थाङो बे जिनिसखौ बिथाङा एसुरेन्स होनांगोन जोङो रायलायनानै थिग खालामबाय दिनैनि गेजेरावनो जोङो स्टिकखौ फर्माल जेनाखि लेटार फर एक्सेप्टेन्स अफ डिफेन बर'स इनभाइटेसन बे जिनिसखौ जोङो गाबोननि गेजेराव बिथांनि आखायाव खोख्लैहैनो नाजागोन रिटेन एक्सेप्टेन्स लेटारखौ आरो बिनि उनावनो बिथाङा हागौमानि थाबैनो बे अपेन डिबेटनि एरेन्जमेन्टखौ सम्पूर्ण एरेन्जमेन्ट खालामनायनि दायित्वखौ लानांगौ दा बिथाङा बर' समाजनि मोनसे दायित्वपूर्ण बिबानाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जानानै माने जानला मोनला जुक्ति गैया नलेज गैया भाषा बुंलाबायनाय बिराद दुखु मोनथाव बिथाङा दाखालि गहपुरनि 41टा गामि सोदेरनायखौ लानानै बिराद क्रेडिट लानो लुबैनाय बाथ्रा बुंबाय थायो जेखौ बिटिसिआव हायाखैमोन बेखौ बिटिआर एक्टनि दारै जों हाबायनो आरो बिथाङा एखेबारे इंराजि सोदोब मिथियै बादि बुङो जे 41टा गामिया कन्टिगिउवास होननानै दा बेनिफ्रायनो डिफेन बर'नि नलेजखौ जे मिथियो जे कन्टिगिउवास जादों नामा 41टा गामिया फार्स्टनै दैनिफ्राय लारि लारि सिरियालै नांजाबनाय कन्टिगिउवास जादों नामा जों मिथिनायावथ' बिराद डिस्टेन्स बेथ' नोङो माने जिअग्राफिकेल भिउ लानानै जों जुदि नायोबा सेटेलाइट सिस्टेमाव फैबाय सेटेलाइट सिस्टेम जाबाय दा सेटेलाइट सिस्टेमाव काउन्सिल जुदि जायोबा अदूर भबिसराव जोंहा जोंनि जे बर'लेण्ड बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बर'लेण्ड बिनाय बे जाफुंहैनायाव एसे दिगदार जानो हासिगौ दा नंखायनो बिथाङा बुजिनानै बुङो ना बुजियालासिनो बुङो ना ओरैनो बुंनांगौ होननानै बुङो माने कन्टिगिउवास जादों जाहैदों 41टा गहपुरनि गामि सोनाया थिग बेबादिनो बिटिसि एक्टनिबो गोबां मिनिंलेस बाथ्रा बिथाङा बुङो बिटिआर एक्टनि मिनिंलेस बाथ्रा बुङो दा नैबे अपेन डिबेटआव बिथाङा जोंनि तरफनिफ्राय कमप्लिटलि बहा डाइल्युट खालामनाय जादों बबे दफाया बिटिसिनि दफाया बिटिआरनि बबे दफानि दारै डाइल्युट जादों बेखौ स्पष्ट भाबै रायजोफोरनि सिगाङाव बुंनाय जागोन आं वेलकाम होबाय गोजोन्थों दा डिफेन बर'आ जे रायलायनो डिबेट खालामनो जुदि प्रप'जाल होयोब्ला जों बेखौ वार्मलि वेलकाम खालामो बरायो आरो बे माने आल'सना जाजासिम जाहाथे पिस मोनसे फैयो शान्ति फैयो जोंनि गेजेराव बेनिखायनो जों बेखौ मेइनटेन खालामनांगोन जोङो आरो बे टकआ जाहाथे डिबेटआ जाहाथे साक्सेसफुल जायो मोजाङैनो आं ओंखायनो बयखौबो जोङो खावलायो आरो रायजो राजाफ्रा जाहाथे बेखौ माने आसा खालामनानै थायो नेनानै थायो बयबो लुबैनानै गोदोनिफ्रायनो जे बे टकआ जाथों मोजाङै समाधानजों रायलायनानै बेखौ लुबैदों जेब्ला बे जाफुंथों आं बेखौ खावलायो गोजोन्थों